खुलुमबाय स्टुडिय'आव आं किलिकां ब्रह्म क'क्राझार डायसिस इस्टार्न बिलिभार्स चार्चआ 24थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। गसाइगाव महकुमा कसुगाव थानानि सिङाव थानाय सेन्टार पेटार BEC चार्च नवीनगढ़ बागानपारायाव क'क्राझार डायसिस इस्टार्न बिलिभार्स चार्चआ 24, 25 आरो 26 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों 24थि बोसोरसालिया जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। रेभारेन्ड फादार गणकान्त बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनायनि गुबै आयदायानो जाबाय समाजाव गावजों गाव अनलायनाय, मदद होलायनाय, गोग्गो समाज दानाय आयदाखौ लानानै खुंफुंनाय जादों होननानै फोरमायथियो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव क'क्राझार डायसिसनि सिङाव थानाय गासै गं 10 मादार चार्चनि सुबुंफ्रा मैखोमै बाहागो लायो। बेजों लोगोसे ओनसोलनि रोंगौथि गोनां सुबुंफोर आरो गासै सरासनस्रा सुबुंफ्राबो बाहागो लायो। दानिया फैदो बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै सभानि कनभेनर निजोम मोसाहारि लोगोसे रेभारेन्ड फादार गणकान्त बसुमतारि बिथांमोना खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि। गिबियावनो बड'लेण्ड निउसखौ जोङो बिलिभार्स इस्टार्न चार्च बे कन्भेन्सन खुंफुं आफादनि जानानै नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। दा बिनि गेजेरजों जोङो बेखौनो मेसेज होनो नागिरो, थारमाने जोंहा बोसोरसालिया बे जथुम्मानि हाबाफारिनि गेजेरजों जे बे बोसोरसे माने इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव जोङो बेबादिनो फोथायारिफोर ज' लोगो लालायनायनि गेजेरजों इसोरनियाव फोथायनायाव गाव गावखौ जिउआव लुखांलांनाय आरो बेबादिनि जुथुमनायनि गेजेरजों इसोरनि गोबां सोलोंनांगौ बोसोनफोरखौ सोलोंनाय आरो बेबादिजोंनो जोङो सोरबाया फोथायनायनिफ्राय उनस्लदनाय, सोरबाया बेबादिनो फोथायनायनिफ्राय उनस्लदनानै थानायफोरखौबो जोङो बेबायदिनि गेजेरजों लुखांलांनो नागिरनाय आरो जोङो इसोरनि बोसोन बे इसोरनि बोसोनफोरखौ बेबायदि लुखांलायनायनि गेजेरजोंहाय जोङो सोरबा गाज्रियाव थांनायफोरखौ जोङो बेबायदिनो लोंनाय जानायाव गोग्लैनानै थानाय, सोरबा माबा मोनसे गाज्रि हाबाफोराव गोग्लैनानै थानाय बेफोरखौ जोङो मोजाङाव लाबोनानै बेबायदिनो लुखांलांनो थाखाय बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ जोङो लानाय जायो। बेवहाय जोङो गासै 10टा मादार चार्च दङ आरो बे 10टा मादार चार्च जोङो बेबायदि मोनसे एरियाखौ लानानै जों बेबायदि फसंनाय जायो आरो बे 10टा मादार चार्चनि गेजेरावहाय बिदिनो मोनसे मादार चार्चआवहाय 10टा बिदिनो 8टा 9टा बेबायदि मण्डलि थायो। दा बे मण्डलिफोर गासै मादार चार्चनि 10टा मादार चार्चनि आन्दाराव थानाय जेसेबां मण्डलिफोर दङ बे मण्डलिफोरा बेवहाय दंफैयो। बेवहाय जोंनि दाब दाब मण्डलिफोरनिफ्राय जोंनि बिसासफोरा फैदों। जोंनि डायसिसनि आन्दाराव जोंहा मोननै प्रभिन्स दङ, क'क्राझार प्रभिन्स आरो गसाइगाव प्रभिन्स, आरो जोंहा बेबायदिनो 10टा मादार चार्चफोर दङ आरो लोगोसे गासै जोंहा 100टासो गिर्जा दं जोंनि बे बिटिआर हालामाव। बेनि थाखायनो जोङो बोसोरफ्रोमबो बेबायदिनो जोङो बोसोरारि जथुम्मा जों खुङो आरो बे बारावबो बेबायदिनो जोङो बायदिसिना जोंनि आयदाखौ मिथिखाबाय, सासेया सासेखौ थुलुंगा होनाय बेबायदि आयदाखौ लानानै जोङो जोंनि जथुम्माखौ खुंफुंनाय जादों। बे जथुम्माखौ जों सानथामनि हाबाफारि लाना खुंनाय जादों। 24, 25, 26 जानुवारि बे सानथामनि हाबाफारि लानानै जों खुंफुंनाय जादों। जोंनि आलासिया जोंनिनो आंगो आर्च बिशप, बिथाङा जोंनि जरहाट आर्चडायसिसनि आर्च बिशप, बिथांखौनो जों आलासि महरै हांख्रायना लाबोनाय जादों। जोंनि एक्सपेक्टेसना 2000नि बांसिन जागोन। दा हयथ' आरो सफैबावनो गोनां दङ आरो बांसिनानो सफैनो हाबाय। जोङो बे कनभेन्सननि जुगेदि जों बेखौनो फोरमायनो सानो दि दिनै जोंनि मुगाया ओरैबायदि जानो हमदों जे गावजों गाव अनलायलायनाया जोङो बेबायदिनो खमायलांबाय, गावजों गाव सहाय मदद होलायनाय, गावजों गाव थुलुंगा होलायनाय। बिनि थाखायनो जों बे गावजों गाव थुलुंगा होलायनाय बे गाहाय आयदाखौ लानानै जोंनि बे जथुम्माखौ जों खुंनाय जादों आरो बे जोंनि फोरमायनो गोनां मेसेजआ बेनो जे जों गावजों गाव अनलायलायनानै खौसेथि जाहाथे जोङो दावगालाङो आरो जौगालाङो।